Danger nङा danger जाबाय भिउआ जोंना दा सानसुमा ब्रादारा माने बारलु बारला खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिरबिलाव फैनायनि नाम मोननैसो क्लिप बानायनानै देखायसै नोंथांमोननि सिगाङावहाय मा बारनाय जायो बारखांनायबाबो आरो ना आंखौ ट्राइ थिदि दा आं माने बारनोसो नंदों ना बारनो रोङो ना रोङाथाय आङो बुस्लिनि डाबल लागायगोन बुस्लिनि डाबल आंखौ नायनानै आङो ट्रिपल एक्जाम होगोन दे औ आं गोजोनसै जाबाय दे बरिया दे होलांबाव हायोबा होलांबाव ना ओमफ्राय बारनो दा गाइसमोन जोंना ब्रादारा बारबाय नोंथांमोना माबायदि नुदों हो गया जाबाय दे हो Oh my god जाबाय दे गरम जाहैलै कुनाल नार्जारि बिथाङा होनो नागिरदों नोंनि फार्स्ट दे टाइम बायलां दे दे जोंना कुनाल बाया फार्स्ट टाइम बादरबो लेवरा होनो नागिरदों दे नोंनि दाय गैया दे हुदे मा सानांगौ दे जाबाय Oh my god! Ayo danger hayo. दा जोङो बे समाव जोङो WW सुरु खालामसिगोन दा सिगां बुलायग्रोसिगोन नोंसोरजों बुलायग्रोनो आङो जासमिन हिसाबै जोंनिनो सानसुमा बसुमतारीखौ थिखांनाय जाबाय नोंथाङा सामलायदो दे बिदिबा फैदो दे होमबालाय आं नों बादि हायाथ' औ दा जोंना नै सानसुमा ब्रादारा बारनो नागिरदों लोगोफोर आं मोनसे क्लिप होनो नागिरदों माने दिरबिलाव फैनाय नाम माने मोनसे डेन्जार बुस्थु बारनो नागिरदों आरो ना बारा हाजोबाखैबो होनबाबो बारसै आरो ना होना लादो देखो औ नांलायला दे एक्सन डेन्जार नङा डेन्जार जाबाय भिउआ नङा भिउआ डेन्जार नुदों बाहाबासो थाबाय माबा भिउआ डेन्जार अन्नानै चेक खालामदो गाइसमोन जों दतमा टु देरबिल थांनाय भिडिअखौ नायदो